Hello logo, welcome to my YouTube channel. Dini ang arba moनसे गोदान भिडिअ लानानै फैबावदों. दिनैनि भिडिअआवहाय सासे फंबाया मोदै आंनि बे मोदै बे मेथाइनि मिउजिकखौ दामनानै दिन्थिनो थाखाय बुंहरदों. बेनिखायनो आं दामनो सानदों. गुसुंल' फार्स्टनि पियानो पार्ट दङ. बे फार्स्टनि पियानो पार्टखौल' आं दामगोन. मानोना आं बे मेथाइखौहाय रोङा, खोनासंफेराखैमोन. दिनैसो खनसे खोनासंनानै आं बे फार्स्टनि पियानो पार्टखौल' दामनो सानदों. अब्ला फंबाया खोनासंदो. बेल' नङा, बिदिनो गोबां फंबाय बिदाफोर दं जानो हागौ. सोलोंनो हास्थायनाय सोलोंनो हागोन. आं बे मिउजिकखौ दामगोन बी फ्लैट स्केलावहाय, बी फ्लैट मेजर. अब्ला बेनोमोन फार्स्टनि सुरनि पियानो पार्टआ. आं मेथाइखौहाय गोसोआव गैया, रोङा, ओंखायनो दामनो सानाखै. अब्लाबो गुसुं दामनाय नायनि. अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेनोसै. जुदि नोंथांमोना बे मेथाइखौ खोनासंजोबनो गोसो जायोब्ला नोंथांमोना खिन्थाहरनो हागोन. आङो उनावहाय प्रेक्टिस खालामनानै नोंथांमोना दामनानै खोनासंहोगोन. नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालाम. आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम.